फाथाबारि बाजार हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो नैबे स्टेन्डजोंहाय ब्लग खालामनानै नायदों गामियावहाय। नोंथांमोनाबो नायलांदो माबायदि नुयो, बेसे गोलाव फोलाव जायो बेखौ नोंथांमोननो देखायगोन। दिनैहाय जोङो डाइरेक्ट बेनिफ्राय नैबे जोंनि जालां बाजार ना मा नांलाय बाजार ना खेंखेङा बाजार होनो, बेनिफ्राय लानानै डाइरेक्ट फाथाबारि थांगोन। फाथाबारिनिफ्राय डाइरेक्ट बरपेटानिफ्राय डाइरेक्ट उगुरिनिफ्राय डाइरेक्ट जयपुर नांगलबाङा थांगोन। नोंथांमोननो देखायलांगोन दफा दफानो। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माबायदि नुयो। आरो सानै साथामसो मानसिफोर दङ आंनि फायखानानि खिजोंबो सोलायजायो अखाफ्रा, कमेन्ट हरलाबायो गोदाव सोरावनो। जोङो सुरु खालामनोसै होमब्ला बेयाव बेयावहाय थिउजों खानोसै मबाइलखौ, ओमफ्राय गोलाव फोलाव खानोसै, नायनोसै माबायदि जायो। नैबे जाबाय फाथाबारि बाजार। इयो दा बेनिफ्राय जोङो ड्रन शुट लाबोबाय ससे, ओमफ्राय आरो बेयावहाय जोङो एसे सेल्फि केमेराजों लागोन, ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो ड्रन शुट लाफिनगोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो। एसे जोङो दायो सफैबाय जाहैबाय उगुरि बाजार, बे उगुरि दखान। ओमफ्राय ओरै थांनायसै जोङो उगुरि बाजार, माने उगुरि हाथाय बियो।
मालाबाबो सुट लाफैनाय जायाखै उगुरि हाथायावहाय बेयाव बिराद गिदिर दंफां गोमलाला दङ नै मैगं बाजारजों गेजेर गेजेर हाबनायसो मानसि दंना गैया माथो मानसियानो जाया बिदिनो जि बे जाबाय मैगं फानग्रा बियो ओरै गेजेर गेजेरनो उगुरि बाजाराव दिनैहाय एसे सुट लालांलै मैगं थाइगं फानग्रा बियो हाथाया सिंबायबो नै मैगं हाथाया ओरैहाय रोजासिनो दं मा बायनो माथो मैगङा गैया जेबो दा बेखिनियानो उगुरि हाथाया नायदोंदो सोरगिदिंनो थांनायसै जोंबो एसे बेरायनानैहाय गय जालांनोसै नै मेदाम नों जेरावबो एक्सिडेन्ट जाखायोलै दख'नाबो मोनलायावसो हनै ओमफ्राय ओरैहाय दंबावो जाहैबाय सेन्देल बायदिसिना मोनजोबगोन नोंथांमोना साहा दखान ओमफ्राय मेकार बायदिसिना दंलाबायो आरो हाथाय गेजेरावहाय दंफां गोमलाला दं नै फांसे बरियाबानो समायखायो बेनो साइख्लुम होजोबखायो बे दंफाङानो उगुरि हाथायखौ बेयाव मा हामा नरखायरावहाय दा बेखौनो बानायनो फैदों जोङो मेकारनि दङ बानायनानै गोरै गोरै थांनायसै लोगोफोर बेखौ बानायखांनानैसो थांफिननोसै जोङो ओमफ्राय मा खालामदोंमोन जोङो ड्रन सुट लाबोनाया ना मेम'रियानो फुल जाना होदों फनानो हारसिं बन्द' जादों अफ जादों माने नोंथांमोननो मोजां देखायनो हायाखिसै माने जोङो ट्रायसो नायखादोंमोन माबायदि नुयो होननानैहाय दा मोजां बानायनो हायासै माथो उफायबाव दा बेखौ बानायखांना जों जाहैबाय नांगलबाङा जयपुर बाजार दाख्लैयो नाव गोजावनाया बै दैयानो हनै हरैहाय नुहुरनाय बै लांदां नुहुरनाय दैयानोमोन ओमफ्राय नाव घाटआ बैथिंमोन दा जोङो बेयाव थांनाय जानाय नंले ओमफ्राय जोङो बे गारिखौल' बानायना फैबाय ट्रेक्टरा नुदों हनै ओमफ्राय मा ट्रेक्टर सालायबोदों नै मा होनो बिदिखौहाय मिनि ट्रेक्टर ना मा होनो नोंथांमोना नुदों माइ गायनायाव बरिया बियो ट्रेक्टरा बारा गोबां बिदियाव बजाय लानांगौ गैयाला नालायाबो नांगोलाबो बेयावनो दङ नै बरियाबा माइ गायनायावहाय एकदमबारे मोजां बेबायदि माथियो नै मारै माथेनांगौ जाखो नाथेनांगौल' नै माबायदि माथेयो नायदो हाम होग्रोलायनांगौ माला हामा फाग्लासो हालांजोब्बाय हालांजोब्बाय नाथेनांगौ आरोखि टिउबलाइट ना मा होनो बिदिखौहाय टिउबलेस होनना बुङो ओमफ्राय बुस्थुआ बेनो नै माथेग्राया टिउबलेसनिया दा बेवहाय माबा औवा हामा दङमोन औवा दा बेजों माथेबाय जोङो गासैबो बाइकफोरखौ फाहामनो हाजोबो होननानै बुंदों R15 पालसार ग्लेमार गासैखौबो फाहामनो हाजोबो होनना बुंदों नायदो गासैबो बेयाव दंजोबो मालफ्रा बे बाजारनि नामा नांगलबाङा जयपुर सब बाइक तो भाल करिबा पारे ना सब बाइक भाल करिबा नोंथांमोना जुदि बाइक गाज्रि जादों बिथांनि दखानाव लाबोबानो जाबाय फाहामफैबानो जाबाय जोंबो बेयाव फाहामो लाबोदों जोङो टिउबलेस ना मा होनोमोन जोङो सालायफ्रानो गिदिंलाय लाङा बेखौ जोंबो फाहामो लाबोदों दा जाबायानो होनजासै जोङो कमप्लिटआनो नाथेनांगौल' नालाय
दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि R15 पालसार ग्लेमार बेफोरबायदि जुदि बाइक गाज्रि जादों बिथांनि दखानाव लाबोनो हागोन बिथाङा फाहामना होगोन आरामसे ना সকলো বাইক যিকোনো বাইক যিকোনো সমস্যা লৈ আহিলে ইয়াতে আপোনালোকে সব পাই যাব ইয়াত পাম্পচাৰ বনোৱা হয় ইয়াত নিউ টায়াৰ নিউ টিউব সকলো মাল আপোনালোকে টায়াৰ যিখিনি মাল গোটেইখিনি মাল ইয়াতে পাই যাব আপোনালোকে আহিলে ইয়াত সকলো মাল পাই যাব मोनगोन नोंथांमोना जुदि गाज्रि जादों बिथांनियाव लाबोबानो मोनगोन नोंथांनि गारिया कमप्लिट जागोन बानायनानै आरो बिथाङानो बानायना होगोन आरो बानायग्रायाबो लेबार दंखायो सयजन लेबार दंखायो बिथांनि बानायग्राया दा बानायगासिनो दङ ओरैहायनो बिथांमोना बानायनायाव बिजियाव दङ आरो लेबार बानायग्राफोरखौ आङो नोंथांमोननो देखायनो बिथांमोनानो बानायो नै माखासे ओरै बानायगासिनो दङ नै जों बानायगासिनो दा जोंनिथ' जाबायानो जाहैबाय जों थांनोसै